हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिन मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर फेसबुकाव दासान्दि बिराद दावराव जागासिनो दं नङा होमबा बयबो नुगासिनो दं मिथिखाबायनो रेशमा ब्रह्म सासे एक्ट्रेस कमेडि खालामग्रा बियो गोमाना दं आरो दा बहा थांमारदो रावबो मिथियाखै आरो ना सोरबासो किडनेप खालामदो ना सोरदोबासो खारखो ना गुबुन हारिदोसो खारखो ना बर'दोसो खारखो अबाव दङ मिथियाखैनो आरो दा बिनि हौवायाबो नागिरगासिनो दं आरो ओमफ्राय दा बाथ्राया बेसेबां सैथो इखौ मिथिया आरो दा मिथिया हसिया जानला मोनला मालायखौबो जानला मोनला बुंहरनोबोथ' हाया बुंना लाबाथाय रायजागोनसो नङा होमबा जानला मोनला खोथाखौ बारा मिथिया हसिया माने फोस्रावदो बदनाम खालामदो होनना रायजागोनसो जावजागोनसो नङा होमबा दा जिखिनि मिथिदो माने गुबुनफोरनिफ्राय नायगासिनो दं नायदो आरो आङो फेसबुकाव नायदो इउटुबावबो नायदो माने ओमफ्राय मिथिनानै माने खोथाखौ आंबो बुंबाय आरो नोंसोरजों शेयार खालामबाय आरो लोगोफोर ओमफ्राय गावसोर ब्लगाव गावनि ब्लग भिडिअ बानायनायाव बुङोमोन आंखौ ससियेल मिडियायाव ओंखारनायखाय नोंसोर खारगोन होनना सानदों नामा बिदि होननानै बुङोमोन आरो दा खारबाय दा हसा ना मा मिथिया आरो लोगोफोर दा नायलांबाय थादो होमबा दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै दो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोफोर बिदिनो आरो बुहुत मानसियानो खारनायाथ' जोबानो ओंखारबायानो थायो सोरजोंबा खारो सोरबा मायो बिदिनो गोदान ओंखारबाय थायो जोबनो थांखाया आरो ना गोदान साननै सानथामनि उनावनो ओंखारखाबाय थायो बिदि माने माबाया जोबनो थांखाया फैखाबाय थागोन मालाबा जोबा माने बिदि खारनाय दा सोरदोबा हौवादो खारनाय गुबुन हारिदो खारनाय बि माने जोबनो थांखाया थैजासिम थांबाय थागोनानो माने दुनियानो बोरैबा डेन्जार जाखाबाय आरो रावखौबो राव जेबो होननो हाया मालायनि लाइफआव हाबनानै ना मा होनो लोगोफोर बेफोरो मालाय इसोरनि लाइफसो इयाबा मालाय हौवादो सुख सान्तियै जानो मोजां मोनदों ना मोनाखै बेखायसो खारदों ना माबा हौवायाबा माबायसा बिनि नङा होमबा सोरबानिबा हौवायाबो थिग नङाबा जौ सेरेब लोंनानै न' बां बुसिग्राबो थायो हिन्जावफोरखौ बुग्राबो थायो रायग्राबो थायो बेफोरबायदिनो आरो खस्थ' मोननानै खारग्राबो दं आरो बेलेगाव कम्पानि सम्पानियाव खामानि मावनाबो थाहैयो सोरबा बेबायदिनो बेलेग नाना थायो आरो सोरबा गुबुन लोगोफोर जोंहा मिसिता बेबिया 5 मान्थ कमप्लिट जालायबाय आरो दिनै नायदो गस्ला पिंक कालारनि गानबाय बियो नायथिंबाय दङ ओमफ्राय ओंखारलायबाय लोगोफोर ओमफ्राय खानदु बुंनो नाङा आरो जिब्राब लाबनाय गोसाथार ओमफ्राय नै हाग्राया आरो जाबोबावगौआनो ओमफ्राय दिनै लोगोफोर नै मैथादो अमा बेदरजों जानो नागिरदों आङो गोबाव जाबाय मैथा जायाखैमोन नै खोलोमनानै रज'ना दं बोरैबा जादों एम्फौ जादों खोमा नै बोरैबा जाना दङ ओमफ्राय अमादो मैथा जानानैसै सानथाम सानब्रै जाबाय लोगोफोर बेदर जायाखै दिनै होख्लायगोन गरमबाबो गारा लोगोफोर बेदर जानायखौ गारनो हायो नामा गारनो हायाना गरमबाबो होख्लायगोन अमा बेदरखौ सान्दुङा गोसा जिबायदि अमा बेदरदो मैथा होख्लायगोन लोगोफोर गरम ना बेखायनो आङो माने दा 11:23 जाबाय टाइमा ओमफ्राय ओंखामखौ दिखांखाबायानो थाबैनो गुसु जानाय माने गुदुं ओंखामाबो हब जायोना ओमफ्राय दा बाजाराथ' मोनफैथ'वाखैनो ओमफ्राय आङो जगार खालामना होलांनोसै आरो बिखौ हाना लानोसै सामब्राम हाइजें देना लानोसै ओमफ्राय ओंखामखौथ' जानखाबायानो फुंनिखौथ' दहायनो जाखांलायबाय दा सानजौफुनि माने माबाबायानो आं मानोना टाइमाथ' दा जाया लोगोफोर लोंना लाखानायनि हरनो गोनां जालायबाय आरो गाइखेरनि फैसा बेनो 1 लिटार खरि लाखियो ओमफ्राय नै हरलायनोसै सानना दोनखालायबाय लोगोफोर जानोसै आरो माने आङो संनायखौ देखायबाय थानायदिया दिनै लोगोफोर संनायखौ आरो बेसे देखायबाय थानो मानोना गथ' गथाय लानानै बिराद दिगदार ना केमेरा हमनो ना मानो गरमनोबो खस्थ' जायोना बिनि थाखायनो आङो डाइरेक्ट नोंसोरनो जानायखौ देखायनाय जाबाय दे मैथादो अमा बेदर ओमफ्राय अमा एवनाय दालि खारजि जाबाय ओमफ्राय आलु भाजा जाबाय लोगोफोर ओमफ्राय जानोसै नै संख्रिबोथ' नांखांनो सारायखौ हमनानै संख्रि नङाबा जाथारा ओमफ्राय माने ओंख्रिफोराव मालाबा खम जायोना बिनि थाखायनो आङो संख्रिखौ सोलायो आरो लोगोफोर सोर सोलायो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय सोर संख्रिखौ
बाय माबा जायो अबेबा खम जायो नालाय बेनि थाखायनो सोलानो गोनां जायो ओमफ्राय आरो दा नानिया उन्दुथ'ना दङ ओमफ्राय ओंखामखौ जाना लानोसै आरो बे उन्दुनायावनो नहले दिगदार जायोना गथ'फोरना फारसेखै जानो माने ओमफ्राय लोगोफोर सान्दुं गोसाबाबो गारा माने अमा बेदराबो गरमखा आरो मैथायाबो गोखै सान्दुं गोसानि थाखाय फैलायनो जाना होनोसै आरो सान्दुं गोसानि मैथायाबोथ' गोखै जाखायोआनो होख्लायबाय आरो लोगोफोर आङो ओमफ्राय नै कारजिबो लाबावलायदोसो बेनि फारसे ओमफ्राय आलुफोराबो माबा बारा थिग नङानो माबा बुसाव बुसिब माने जानानैसो थेवब्लाबो आलु गांथानो नायदो लोगोफोर आंना माने केमेरायानो थिग जाथारलाहाय माबा फुद्रुग्लु माने मा जागोन गोदानसो लानासिनो खोमाना बेखौनो सलायबाय थानो बिनिफ्राय मिथिना मोनला आरो उनाव नायनोसै लोगोफोर गोथाव जादोंमोन दे मैथाबो जाथारनाय जायाखै ना अमा मेजेमदो मोजां जायो अमादो मैथादो गोथाव ओमफ्राय आरो इखिजा एवदोबो अलप माने आलु सालु होलायाखै बिलाहिदो एवबाय आरो लोगोफोर आंना खुगा सुगा माने नांला लांबाय मा बुंगोन आरो लोगोफोर जानायाव बिजि आङो ओमफ्राय नोंसोरो नायलांबाय थादो होमबा आङो बारा बुंबाय थालायदो आरो ना मा होनो लोगोफोर स्रि स्रि जालांबाय थानोसै मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो फिसाजोआ उन्दुना दंमोन ओमफ्राय खारै मोननानै हारसिंनो खुग्लुबना दं आरो लोगोफोर ओमफ्राय आङो आरो उसुङाव खामानि मावदोंमोन ओमफ्राय दासो माने नायफैबाय आङो दहायबो नायना थांदोंमोन ओमफ्राय दा उथिना दं खोमा खुग्लुबनानै दङ हारसिंनो गेलेनानै नायफैलायबाय आं गथ' उन्दुखोना माखो ना उथिखो ना माखो होननानै आरो ओमफ्राय अजा मालाय उथिनानै दङ खुग्लुबनानै गेलेनानै नामा आयै खर' गिदिंखाबाय थानो हाला बिदि स्टेल लाबाय थानो हाला देना लाबाय थासिगोन जि तेना दोनदोंमोन गरमथार एसि लगायना दोनदो लोगोफोर एसि सिङावनो थाबाय थानो लुगैयो माथो लुगैयो आरो दा मा खालामो बाहेरायावबोथ' खामानि मावनांगोन ना ओंखाम ओंख्रि संनांगोन उसुङावथ' एसि लगायना लानो हाया इमान आजादि नङा होमबा देहायासो गाज्रि जालांगोन आरो रुमावथ' दङआनो थेवबो अलपमान गरम टाइम मोनबा अलपमान हावा जाफैयो एसिखौ माने रुमाव लगायना दोनो जोङो लगायनानै दरजा फांना दोनो होमबा रुमा गुसु जाना थायो आरो ओमफ्राय फेननि हावाखौ इनिफ्राय आरो गुसु मोनलायला बिदि जालायलाङो सान्दुं गोसाथार